गरम बिफद लोगोफोर गरम बिफद बिफदा जाहैबाय नैबे भिडिअ'आव नुनाय अर जोंथि हासार खालामनो मोनामोन बा नैबिदि बक्स टक्स माइक टाइकखौ बुख्रुबनो मोनामोन बिदि खुलुमबाय फिन खनसे बयखौबो गोदान भिडिअ बरायलायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट आरो जोबोर मोनसे दुखु गोनां आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदों जानांगौ जांख्रिथायनि थैसाम 2 मोनसे श' खालामदोंमोन बेवहाय दिन्थिफुंनाय मोनसे जे लादोंमोन दिन्थिफुंदोंमोन बेवहाय माखासे गोबांथार सुबुंफोरा माने गोबां प्रब्लेम जादों जाहैदों माखासे इशू जानायनि थाखाय पेन्डेलफोरखौ सिफायदों आरो माखासे मुवा बेसादफोर जि बुस्थु दं चेयार टेबोल डेस्क गासैखौबो बुफाय बुसि खालामजोब्बाय थारैनो नोंथांमोना नुदों जानांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्रा सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जाथायखौ नुनानै जोबोर मोनसे दुखुनांथाव मोनदों जोंनि बर'नि गेजेराव मोनसे हारिमु बे जोंनि बर'निनो गेजेराव सोलिबाय थायो नाथाय गुबुन हारिया जोंनि जे सावथुन मुलुगखौ फेहेरनायाव बा सापर्ट होनायाव रावबो गैया मानोना जोंनि भिडिअखौ जोंनो नायाब्ला रावबो जोंनि भिडिअखौ नाया मानोना लेंगुवेजनि थाखाय बा भाषाखौ जोंनि बर'नि भाषाखौ रावबो बुजिया बेखायनो भाषाखौ लानानै गावबागाव हारिनि भिडिअखौ गावबागाव हारिनि मुभिखौ गावबागाव हारियासो नायनानै फोथांना लाखिया नैबे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों जोंनि बर'नि मुंदांखा जाय जगबिर सारमोन लिंसार सारमोन जे बर'नि माखासे सेन्टिमेन्टफोरखौ लानानै बर'नि जे माखासे जारिमिनफोरखौ लानानै मोनसे जांख्रिथायनि थैसाम 2 मुभि जे भिडिअ बे मुभिखौ दिन्थिफुंनाय जे हाबाफारि लाबाय थादों बेवहाय ओरैबायदि जाथाय जादों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो बबे जायगायाव जादों मा जायगायाव जादों नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपावनो मिन्थिगोन आं बांद्राय गोलाव होआ माने बेखौ जाय जायगायाव जाथाया जादों बै जायगानि सुबुंफ्रा बेखौ भिडिअ खालामनानै होगासिनो दङ आरो गरम बिफद लोगोफोर गरम बिफद बिफदा जाहैबाय नैबे भिडिअ'आव नुनाय अर जोंथि जोंबाय थानाया जाहैबाय जोंनि बिसमुरिनि साहा एसे बिसमुरि ओनसोलाव थानाय बासबारि थारमाने नैबे ओइथिमालिगाव नि माखासे रायजो राजाफ्रा ज' लोगो नांनानै मुंदांखा नैबे जोंनि जांख्रिथायनि थैसाम 2 ना जांख्रिथायनि थैसामखौ लाबोनो होननानै दोलै नोगोरै गोसो खुसियै लाबोबाय सिनेमाया ससे थांबायमोन नालाय साउन्ड सिस्टेमा मिलायैयाव साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायैयाव रायजो राजानि रागा मोजांथ' खोनानो नांगोन गैयाब्लाबो मिनिमाम 10,000सो मानसिफोर दंमोन आरो 6-7 हाजारा पुरा पाक्का 100 थाखा टिकेट दामै दिन्थिफुंनो खायदा खालामदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा साउन्ड सिस्टेमा मोजां मिलायाखिसै रायजो राजाया मोजां खोनायाखिसै गोसो होदोंमोन सिगाङावबो जाबायदि जाबोदोंमोन मोजांमोन होननानै मोजांखा जागोन होननानै नायनो फैलायदोंमोन बयबो लैहोर दा नाथाय नैबे बुस्थुआ मिलायैयाव रायजो राजाया बिराद रागा जोंनानै दा हठात जाथारासैबा देखायनाया जुदि मोजां जायाखिसैब्ला रागायाथ' जोंखागोन ओरैनोब्लाबो बे रागानि गेजेरावनो दिनै गासिबो स्टेज टुरिंनि बे जि आरो माखासे मेसिन प्लास्टिक गासिबो बिसिजोब्बाय सिफायजोब्बाय सियार मेसिन गासिबो नायगिरिफ्रा बक्स टक्स गासिबो ना गासिबो सिफायजोब्बाय मानो क्लियार होनो हायैयाव रागा जोंबाय आरो दा रिटार्न नांगौ होननानै बुंगासिनो दं दा रिटार्न होनो हाबफिनगोन ना हाबफिनला मानोना नायगिरि बिथांमोनहा दाय मावबायना जुदि रिटार्न नांगौबा नैबेबायदि बुस्थुफोरखौ नोंसोर इनाय अथासार खालामनो मोनामोन बा नैबिदि बक्स टक्स माइक टाइकखौ बुख्रुबनो मोनामोन बिदि जादों आरो लोगोफोर ना नैबिदि बुस्थुफोरखौ बुफायनो मोनामोन दाथ' बिराद 1.5-2 लाखनिसोआ खहा जाबाय जों मा राहायै नोंसोरनाव हरफिननो हागोन ओरै जादों आरो नै माइकबो बुख्रुबबाय नै दाब्ले जाजोब्बाय दा रिटार्न नागिरदों दाबो दङ हनै लोब मानसिफ्रा रिटार्न नांगौ कमिटिनि मानसि नागिरदों कमिटिनि मानसिफ्रा बे समाव गैया माने एसे दोरोदथ'बाय माने बाहाय 10-12 जनजों लोगो लानानै लाबोनायथ' बाहाय नों बे एखेबारे 6-7 हाजार जन गाहाम मानसिनि रागायावलाय बहा
देरहानो हानो बिसोरलाय नङा होमबा लोगोफोर थारैनो नोंथांमोना नुबाय बेयाव बबे जायगायाव जादों आरो मा गामि बेखौ नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपावनो नुखाबाय अब्ला जों बिनि सायाव मा फोरमायनांगौ दङ जों रायजो राजाफोरा थारैनो बेफोरबायदि खालामनाया मोजां जाखोना जायासै एक्चुअली बे जाथाया एसेबां बेफोरबायदि जानायबो नङामोन मानोना बेवहाय माखासे कमिटिफोरनि एसे गोरोन्थि जादों जाहैदों थ' बेवहाय फिल्मखौ थिगानो दिन्थिबाय मुभिया मोजाङैनो सोलिबाय आधा थांबाय नाथाय साउन्ड प्रब्लेम जाहैदों साउन्ड क्वालिटिया ओंखारासै रावबो खोनायासै बेनि थाखाय रागा जोंनानै माखासे रायजोफोरा गोबांथार जाय बे फिल्मखौ नायनो हाजार हाजार मानसिफोर थांदों गोबां रायजोफोर थांदों बिसोरो दुखु मोननानै टिकेट होनानै नायनायनि थाखाय रागा जोंनानै पेन्डेल बुफायबाय चेयार बुफायबाय आरो बक्स साउन्ड जे माइकफोर दङ साउन्ड सिस्टेमफोर दङ दा बेफोर गासैखौबो बुख्रुब बुसि खालामजोब्बाय अब्ला साननानै नायदो खहाया सोरहा जाखो बुंनो थाङोब्ला खहाया जायफोरा कमिटि बिसोरो फिल्मखौ लांनानै बुफाय बुसि खालामजाबाय साउन्ड क्वालिटिखौ होनो हायासै रायजोफोरजों अनसायजायासै गोबांथार मुवा बेसादफोर चेयार टेबोल ट्रिपल प्लास्टिक आरो बायदिसिना साउन्ड सिस्टेमफोरखौ बुफाय बुसि खालामबाय आरो फारसेथिं जाय फिल्मखौ बिथांमोना बेसेबां रां होनानै लाबोनो गोनां जादों बिनिबो लस जाबाय फारसेथिंनिफ्रायथ' गोबां लस जाखाबाय थ' आरो बिसोरनि जे कमिटियाथ' लस जाबाय बेजों लोगोसे जोंनि हारिनि माखासे सावथुन मुलुगनि सन्मानाबो एसे थांफानाय बायदि आं मोनदों आरो मानोना जोंनि बर'नि जे सावथुन बे सावथुनखौ गुबुन हारिया रावबो नाया मानो थाखाय नाया होनब्ला फिल्मखौ नायगौ सावथुनखौ नायगौ मानो थाखाय नाया लेंगुवेजखौ बुजिया भाषा बुजियाब्ला जोंबो गुबुननि फिल्मखौ नाया गुबुननि मुभिखौ नाया बेखायनो जाय हारिया मुभि बानायो सावथुन बानायो गावनि हारियानो नायनानै गावनि हारिनि जे हारिमुखौ फोथांना लाखियो बा सावथुन मुलुगफोरखौ फोथांनानै लाखियो गोजौ फारसे गावनि हारिनि सावथुनखौ फोजौलांनायाव माने थुलुंगा होनांगौ गावनि हारियानो गावनिखौ नायनानै नाथाय नैबे जाथाया जोबोर सिरियास जाबाय फारसेथिं साउन्ड क्वालिटिनि थाखायबो एसे गोरोन्थि जाबाय दा बिनि सायाव गोबांथार जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो माने खर' गरम धोर्ज गैयै सुबुंफ्रा थायो दा बेवहाय एसे बुजिनो हानाय जानांगौमोन दा खहायाथ' बै कमिटिनिल' खहा जायाखै बुंनो थाङोब्ला जों गासैबो रायजोफोरनिनो बा जोंनि बर' हारिनि जे सावथुन मुलुगखौ मोजां मोनग्रा बिसोरनिनो मोनसे लाजिथाव जादों दा बेखौ गोबां गोसारनाय नुबाय गोबां भाइराल जाबाय दा बिनि सायाव गोबां बाथ्रा सावरायदों दा बेफोरबायदि बुख्रुं बुसि खालामलायनाय दा मोनसे दायावनो दा बेफोरबायदि धोर्ज गैयिनि थाखायनो जोंनि माखासे जे जौगानांगौ बिथिङाबो जौगानो हायाखै बेफोरबायदि सानथावना जानानै फैदों आरो थ' बेखायनो जों एसे एनै माबाफोर जायोब्ला जुदि दिनै सानसेयाव हायासै नेक्स्ट मोनसे टारगेट लानाय दा बेफोरबायदि खालामनो हायोमोनब्ला माबा मोनसे जुदि सावरायनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हायोमोनब्ला बे जोबोद मोजां जागौमोन नाथाय बेफोरबायदि बुफाय बुसि खालामलायनाया बे बिराद गिदिर माने जोंनि हारिनिनो गोरोन्थि जाबाय बा जोंनि सावथुन मुलुगखौबो मोनसे लाजि फोनांनाय बायदि जाहैबाय हारिनिनो गेजेराव बेखौ मोनसे लाजि फोनांनाय बायदि जाहैबाय दा बे जाथाया जोबोद माने दुखुनांथाव दा नुनानै गोसोआव दुखु मोनदों दा बेफोरबायदि जानाया साउन्ड प्रब्लेम जाहैदों साउन्ड प्रब्लेमखौ बानायनो हायासै बानायदोंमोनब्लाबो नाजादोंब्लाबो हायासै दा बिनि थाखायनो रागा जोंनानै गोबांथार माखासे जे बेसेबांखिनि रागा बिनिफ्राय बांसिन खहासिन खालामबाय रागाया बेसेबां खहाया बिनिफ्राय बांसिन जाबाय आरो फारसेथिं कमिटिनि आरो फारसेथिं हारिमु बिथिंनि फारसेथिं जोंनि रायजो राजानि माखासे सन्मानफोर दा बेफोरबायदि एसे एनै दायावनो जोंनि रायजोफ्रा जुदि कन्ट्रल खालामनो हायाबा जोंनि हारिया जुदि हारिनि जि माखासे जे सम्पदफोरखौनो रैखा खालामना लानो हायाब्ला एसे एनै गोरोन्थियावनो जुदि बुफाय बुसि दाङा बाजि जायोब्ला अब्ला जों बबे समाव गोजौ थाखोसिम थांनो हाबावनो
दा बेफोरबायदि माने गोबां साननो गोनां बाथ्राया दा बेखायनो कन्ट्रल थानांगौ कन्ट्रल होननाय बुस्थुखौ जोंनि बर' हारिफ्रा बुजिनांसिगौ आरो नोंथांमोना मिथिगौ ना बांसिन रागा खरिया बांसिन आनकन्ट्रल होनोब्लाथाय जोंनि बर'नि गेजेरावनो थांनाय नैबे बिसायख'थि जालांबाय बिसायख'थिनि गेजेरावबो ओरैबायदि गावजों गाव बर'जों बर' दानलाय सुलाय गारि बुफायलायनाय जाबाय माने आनकन्ट्रल कन्ट्रलानो गैया थैया बिराद गरम मानि थाखाय एसेबां गरम बेखौ माने सानस'नो हाया दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो बांद्राय फोरमायनो सानाखै नोंथांमोना बयबो बुजिखायो गोरोन्थियाथ' जाखाबाय जा कमिटिनिबो गोरोन्थि जाबाय बिसोरो गोबां माने चेक खालामनांगौमोन साउन्ड सिस्टेमफोरखौ मोजां नायनांगौमोन क्वालिटिखौ मोजां खालामनांगौमोन थिग खालामनानै रायजोफोरखौ लानांगौमोन दा गोबां आसा खालामनानै रायजोफ्राबो थांदोंमोन नाथाय हाहैयासै दा बेखाय रायजोफ्रा माखासे आनकन्ट्रल मानसि थायो रायजोफोरनि गेजेराव दा बे जायफोरा कन्ट्रल खालामनो हायासै धैर्य गैया बिसोरो दुखु मोननानै बेफोरबायदि जाथायखौ खालामबाय दा बिनि सायाव माबा मोनसे सल्भ खालामनानै बा माबा मोनसे जुदि राहा लानायमोनब्ला बा राहा थानायमोनब्ला बे बिराद मोजां जागौमोन आरो जोंनि गेजेराव दा माथो खालामनो दा जाथायाथ' जाना थांबाय बेखौ बुंब्लाबो जाला दा बिनि सायाव मा फोरमायनोसै आरो जायफ्रा दिनै हारिमु बिथिंनि जे माखासे दैदेनगिरिफोर दं बिसोरो मा राहा लायनोसै दा बिनि सायाव मा फोरमायनोसै बे नोंथांमोना मोनथिगोन दा नैबे ससे आपडेटनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो बिनि सायाव मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर थ' नैबे आपडेटआनो नोंथांमोननि थाखाय आं होनाय जाबाय आरो दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोन टाटा बाय बाय